सिनायदोंना आंखौ फैबाय सफैबाय नोंसोर गोदान बोसोरनि गोदान सिमां सुजु मोदाननाय आगोनजों रंजादों आदमी लोग देखेगा ना बुरी नजर बाउकुंग्री हाँ जाएगा अभी चलो मैं भी जाऊंगा चलो चलो जाएगा एक क्यों पहन रहे तुम राजा कुंगर से साथ जाएगा चलो आप नहीं गए नहीं हम लोग जाने वाले हैं अभी लोकल है लेकिन बात नहीं करते आक्रमण मोनसे गाखोथारनांगौ मोनसे बेखौ बारनांगौ मोनसे गाखोथारनांगौलै फैनायनि फैनाय गैलाबो दासो थांदो बिदिबालाय थांफागौ मोनना नोंसोरजों फैफिननो मालाय नुराखै बेसेयाव गिदिर गाखोनो फैखांबाय थांदो गाखोफिनसै दा गाखोफिनसै ओं जायालै नोंबो गानना गाखोनो हाया दे जालालै आथिं साजोब्बाय माथो ना बै बेखौ आहक आहक siapa deh? Hobi! Ah, Hobi! Hobi! Ah, Hobi! Kunci. Yang kerja. Bisa kerja ini bisa. Langsung ओंखारलांसै नोंजों मोनसे स्टेपल' गाखोबाय जों बेसेबां गाखोबाय थानो 6 बार 7 बार मेला जाबाय नङा ओंखायनो ससेल' गाखोबाय जों नामनि आन्था नैबे हमथानानै थांसै आयौ आयौ फैलायबाय दा गोलैगोनलै आयौ ओंखारनायावनो गोबास हमथासो ओंखारबोनांगौ नै दे चलो आगे बढ़ो अभी हम लोग निकल रहा है नीचे में ये ऑलमोस्ट 2.5 किलोमीटर है जो नीचे से संग्राय
जों ओंखारबोफिनबाय लोगोफोर ओंखारनानै एसे फांसनखौ नायसै मा मा जादों हायावहाय डांस करसें नाचले नाचले हम लोग थोड़ा नाचले ना नाचले नाचले आड़ा नीचे नाचले नाचले क्या नाचले यार नाचना Hello lại ở đây mới dám nói दाख्लै खुनुरुखुम सहैखादों आ माखौ बेखौ लादो 10 takan मोनोलै 10 takan नङाबा दे 20 takan दुइटा दे lưng la